खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गिबियावनो आं दिनै बै समनि NDFBनि हाजार हाजार थाखा फैसानि सायाव सावरायगोन। रायजो राजाफ्रा खोनासंलांगोन। लोगोसेयै आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला मोनफ्रोमबो फेक्सननि दैदेनगिरि साफ्रोमबो सिनियर जुनियर आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै आं मिजिंथियो। दिनै आं रायजो राजाफोरजों सावरायनो ओंखारदों। जेब्ला जों अरनबारि गेजेराव दंमोन बे समाव थाखा फैसाफोरखौ मनायाव बेगाव गान्थु लानानै उन्दुयोमोन। बे थाखा फैसाफोरखौ मायाव बाहायखो मायाव दोनखो दिनै जों बुजिस'नो हायासै। नाथाय जों दिनै बुङोब्ला गुबुन गुबुन हादराव थानानै थाखा फैसा नांगौ जायो, जानायाव नांगौ जायो। दिनै ओरैबायदि जों बुङोब्ला बे थाखा फैसाफोरखौ जों रायखांलायोबा माखासे लिडारफोरखौ बुंनो गोनां जायो आरो माखासे लिडारफोरखौ जों लाजि फोनांनो गोनां जायो। नाथाय जों दिनै नैबेखौसो नुदों। बे बस्ता थाखा फैसाफोरखौ सोरखौबा गावोब्ला मालाबा सोरनिबा आखायाव बस्तासे बस्तानै थांफाबाय। बबेबा समाव थाखा फैसाफोरखौ गारनानै खारनो गोनां जायो। बे थाखा फैसाफ्रा बिदिनो सरकारनि आखायावनो थांफिनदों। दिनै सरकारा बे थाखा फैसाफोरखौ दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव अडिट होदों नामा होआखै। दिनै हाजार हाजार दिनै NDFBनि अनगायै गुबुन गुबुन दिनै आफादफोरनि आखायावबो थाखा फैसा मोनदों। बे थाखा फैसाफोरखौ दिनै सरकारा मालाबाबो अडिट होआखै। जों दिनै बेखौ बुंनो हायो। जोंनि NDFBनि दैदेनगिरिफोरखौ जों दिनै माबोरै बुंगोन। दिनै सोरबा हमजायोबा थाखा फैसा हमजानायाव थांफायो। मालाबा हाग्राबारियाव अबेबा सोरनिबा न'आव आर्मि पुलिसजों होसोजानानै थाखा फैसाफोरखौ गारनानै खारनो गोनां जायो। बस्ता थाखा फैसाया बिदियैनो थांफिनदों। आरो जों गुबुन गुबुन हादोराव थानाय समाव माखासे गाननाय जोमनायफोरखौ रायजो राजाफ्रा बुंबा दिनै फोथायनाय नङा, खोनासंनाय नङा। मिनिथावना बाथ्रा। माब्रै जुथाफ्रा नाम्बार सिस्टेम, सेन्देलफ्रा नाम्बार सिस्टेम, गाननाय जोमनायफ्रा नाम्बार सिस्टेम। ओरैबायदि माने थाखा फैसाफोरखौ गुबुन गुबुन हादोराव बाहायनो गोनां जादों। बा मिनिथावना जुथाफोरखौ जोङो भुटानफोर बायदियाव नाम्बार सिस्टेम बायनो गोनां जादों। 5 नाम्बारबा 500, 6 नाम्बारबा 600, 9 नाम्बारबा 900 बिदिनो नाम्बार हिसाब बायनो गोनां जादों। दिनै बेफोरखौ बुङोब्ला रायजो राजाफ्रा फोथायनो गोब्राब जागोन। अब्लाबो दिनै रायजो राजाफ्रा सोरबाफोर जुदि NDFBनि सोद्रोमाफोरजों थाफादोंबा मालाबाफोर थांफ्लांदोंब्ला एसेबाबो दिनै सोरबा दैदेनगिरिफोरनाव सोङोब्ला बुजिगोन। थाखा फैसाफोरखौ बिदिनो गुबुन गुबुन हादराव बाहायनो गोनां जादों। जानाय लोंनायफ्राव बाहायनो गोनां जादों। आरो ओरैबायदि मोनसे हादोरफ्राव जों थांदों माने लाजिथावना। जि जायगायाव जों हादोरफोरखौ नायोब्ला जोंनि बर'फ्रानो मोनसे हादरखौ सालायनो हानाय गोहो दं। माब्रै गोहो दं? दिनै जों खोनाबाय थादों जोंनि दैदेनगिरिफ्रा लेखा गोरों नांगौ होनदों, माखासे आउट नलेज गोनां मानसि नांगौ, डक्टर नांगौ, इन्जिनियार नांगौ, गुबुन गुबुन दिनै रोंगौथि गोनां नांगौ होनदों। नाथाय जों दिनै गुबुन गुबुन हादराव थाङोब्ला अबेबा हादराव ओरैबायदि माने सोलिनानै दं। गाबनो ओंखारगोन, लाजिनो ओंखारगोन, मिनिनो ओंखारगोन। ओरैबायदि माने रायजो जादों। बै समाव जेब्ला जोंनि NDFB केम्पफ्रा गुबुन गुबुन जायगायाव दं, बे समाव सरकारि मेडिकेलफोर बायदिसो NDFBनि केम्पआ जायोमोन। अबेबा जानाय लोंनाय बार्थडेफ्राव ओरैबायदि जासे जानानै जेरै माने सोरबा मोनजाफेरिया उदै हमथानानै जायो, थिग नै बेफोरबायदिबो जायोमोन। गुबुन गुबुन हादरनि मानसिफ्रा दिनैसो मोनजादोंलै होननानै ओरैबायदि ना बेदरखौ ओरैबायदि माने बार्थडेफ्राव जोंनिया जानाय लोंनायफ्रा माने ओरैबायदि जानाय लोंनाय जायो। अमानि अमा, दाउनि दाउ, बोरमानि बोरमा माने बार्थडेआव ओरैबायदि जानाय जायो। बे समाव गुबुन गुबुन हादरनि मानसिफोरा मा जायो, बे बार्थडे समाव फैयोब्ला दिनैसो मोनजादों होननानै जासे जानानै गोलाव गोलाव जानानै उन्दुलायोमोन, उदैफोरखौ हमथानानैसो थाबायलाङोमोन। बेफोरखौ नुयोब्ला ओरैबायदि माने लाजिनो ओंखारो, मिनिनो ओंखारो। आरो जों दिनै बेखौ नुदों जेब्ला लोमजायो साजायो ओरैबायदि माने सरकारि मेडिकेलाव जों नुयो। दिनै जोंनि माखासे सेफटिनि थाखाय बिजि मुलि जिखुनु जाया दिनै देहानि थाखाय जों लांनानै दोनो। बेफोरखौ माखासे गुबुन हादरनि रायजो राजानो जों इउज खालामनो गोनां जादों। जेरै माने सरकारि मेडिकेलाव लाइन फाथियो, थिग NDFBनि केम्पआवबो सोरबाया मुलिनो, सोरबाया बिजि थुजानायनो, सोरबाया बेन्डेज फारनायनो
बिदिनो माने हेफाजाब खालामबोनो गोनां जादों। थिग दिनै बेफोरखौ नायोब्ला ओरैबायदि माने गुबुन गुबुन हादरफोरखौ सालायनायखौ माने मिनिथावना। अब्ला दिनै साननानै नायदो, मोनसे हाग्राबारिनि केम्पआव गुबुन गुबुन हादराव सरकारि मेडिकेल बायदि ट्रिटमेन्ट होनो गोनां जायो। मुलिफ्रा बस्थाखि बस्थाबाबो थोआ, बिजिफ्रा बस्थाखि बस्ता लांबाबो थोआ। अब्ला दिनै थाखा फैसाया अबाव थोगोन? बस्थाखि बस्ता थाखा फैसाया बहा थोगोन? जों दिनै बेफोरखौ नायोब्ला मोनसे हादरखौ बर'फ्राबो सालायनो हानाय गोरों गोरा दं। माबोरै दं होनना बुङोब्ला गुबुन गुबुन हादरखौ जों नायोब्ला दिनै बुंनाय जायो, दिनै बेफोरखौ लानानै जों माखासे सरकारजों खावलायनो हायो। जों दिनै सोमोन्दो लाखिलायनाया ओरैबायदि माने खौसे माखासे रोंगौथि दं होननानै जों दिनै बुंनो हायो। दिनै जानायनिफ्राय थानायनिफ्राय मानसि सन्मान होनायनिफ्राय दिनै बर'फोरनि दिनै आखल आखुआ ओरैबायदि माने गोजौ लेभेलाव दं। अब्ला दिनै जोंनि दिनै थानाय जायगायाव नाय, हारसा जाथिखौ आलासिखौ माबोरै बुजायनांगौ, आलासिनो माबोरै संनाय खावनाय जाहोनांगौ दिनै बिसि समनिफ्राय रोंखो? बै समाव बिसोरो मानसि हिसाबै सन्मान लानो रोङामोन, मानसि हिसाबै माबोरै जाहोनांगौ माबोरै लोंहोनांगौ बिदि बिसोरनि आखल आखुआव गैयामोन। बर'फोरनिफ्रायसो बे आसामिसफ्रा सोलोंदों। आरो गुबुन गुबुन हादरावबो जों दिनै नुयो आखल आखुफोरखौ, माखासे गाननाय जोमनायानो जा जिखुनु जाया, मानसिखौ माबोरै सन्मान होनांगौ माबोरै जाहोनांगौ, दिनै बेफोरखौ बर'फोरनि गेजेराव नायोब्ला बर'फ्रा बेसेबांबा गोजौ लेभेलाव दं। जों दिनै बेफोरखौ नायोब्ला मोनसे स्टेटखौ सालायनो हानाय, मोनसे हादोरखौ सालायनो हानाय बर'फोरनाव रोंगौथि दं। दा आं थाखा फैसाफोरखौ मायाव बाहायदों मायाव बाहायाखै उननि समाव भिडिअनि गेजेरजों लाबोगोन। रायजो राजाफ्रा स्पस्ट खोनासंनानै उननि समाव खोनानो मोनगोन। दिनै NDFBनि दैदेनगिरिफोरखौ जों थाखा फैसाफोरखौ मायाव बाहायदों, दिनै दैदेनगिरिफोरखौ दायनिगिरि बुंबाबो जोंहा गोरोन्थि जागोन। थाखा फैसाफोरखौ जों ओरैबायदि खांनो गोनां जादोंमोन, बुख्रुब सुख्रुब सोरबाया आथिं आखाइ दानफाय जानाय, बुफाय जानाय, मेगन एरख्ल'नानै गावथार जानाय, ओरैबायदि थाखा फैसाफोरखौ खामायदोंमोन। अब्लाबो दिनै बर'फ्रा दिनैसिम जेननानै थाङाखै। बे थाखा फैसाफोरखौ ओरैबायदि खस्थ'यै आरजिनायखौ दिनै सोरबा गावजानायाव, सोरबा हमजानायाव हरफिननो गोनां जादों, अबेबा दिनै आर्मि पुलिसनि होसोनायाव गारनानै खारनो गोनां जादों। गुबुन गुबुन दिनै हादोराव जोंनि दिनै थाखा फैसाफोरखौ गुबुन गुबुन हादोरनि मानसिफोरनो बेमार सेमार नायनो गोनां जादों, माखासे गाननाय जोमनायफ्राव बाहायनो गोनां जादों। दिनै बेफोरखौ नायोब्ला जोंनि बर' हारिया बेसेबांबा गोजौ थाखोआव दं। दा बेफोरखौ लानानै गुबुन गुबुन हादोराव थाङोब्ला जोंनि बर'फ्रा दिनैसिमबो नुगोन ओरैबायदि माने ओरैबायदि खस्थ' रायजो जानानै दं गुबुन गुबुन हादराव, जि जायगायाव डाक्टारबो गैया, थांस'वा मोनस'वा, जै लोमजाबाय थैबाय, मुलि थरसेबो मोनजाया। हाग्रानि दिनै सिखा बौबा हाग्रानि बे बेन्दों देलाबायनानै फुननाय, खर' सायोबा हाग्रानि बायदिसिना मुलि देलाबायनानै खर' खालाबायनाय, हाग्रानि मुलि देलाबायनानै लोंनाय, बिदिनो रायजो जानानै दं। दा बेफोरखौ नायोब्ला बै समाव बर'फ्रा ओरैबायदि NDFBआनो सहाय होनाय माने बर'आनो सहाय हैनाय। बे समाव थाखा फैसाफोरखौ जों गुबुन गुबुन देशाव थानायजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरनि मानसिफोरनो माखासे हेफाजाब होबोनो गोनां जादों। दा आं नै आंनि भिडिअखौ बुंबाय थाबा गोलाव जागोन। उननि समाव थाखा फैसाफोरखौ मायाव बाहायखो आं होगोन स्पस्ट'। दा रायजो राजाफ्रा आंनि दिनैनि भिडिअआव बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंब्ला बयनिसिमबो आं निमाहा बिनाय थायो।